लोगोफोर बयनिसिमबो आरो फिन खनसेबा नोंथांमोननि गेजेराव हथातनो साडेनलि फैनो गोनां जाबाय, मानोना मोनसे दा गोदान मोनसे आपडेट बा भाइरेल जागासिनो दङ आंनि बागै आरो बेनि बागै। ओमफ्राय बे भाइरेला माबोरै जादों आंबो मिथिया। ओमफ्राय बे भिडिअआ जाबाय दिनै मिनिमाम 2-3 मान्थसनि सिगाङावनो, आरो सिगां मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन जे मिथि नार्जारिया बुंनाय, बिनि सिगाङावनो बे मिटिङा जाग्रोनायमोन, बेनि उनावसो बे भिडिअ भाइरेल जादों। थिग बेबायदिनो दिनै जोङो गोरोबलायबाय आरो बेखौबो फैनाय नुनानै सोरबाफोर मेगन साना दङबो जानो हागौ, बेखौ आं मिथिया। खिन्थु दिनै मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन मिथि नार्जारिया, बिनि लोगोनो मिनिमाम 2-3 आवार्स उनावनो बे भिडिअ भाइरेल जाबाय। खिन्थु बे भिडिअआ दिनैनि भिडिअ नङा, 3 मान्थस सिगांनिनो भिडिअमोन। आरो लोगोसे जाय बिथांमोना बे भिडिअखौ दिनै भाइरेल खालामदों, आंथ' जेनेबा नाम लानानै बुंला, नाम मोनखादों आङो, आंनो स्क्रिनशट दङ, सोर सोर भाइरेल खालामदों बाय आपल'ड होदों, आंनियाव नाम दंखायो। जोंनि खैराबारिनिबो दोङो आरो अनेक मानसियानो होबाय मोननायनै। दा दिनै आङो रायलायखाबाय, गाबोन एफआइआरखौ होगोन। थ' जाय बिथांमोना जुदि बे एफआइआराव जुदि गोलैनो नागिराखैबा, आंबो नोंथांमोनखौ गोरायै बुङाखै, जास्ट नर्मेलि रायलायदों नोंथांमोननि गेजेराव। स' जाय बिथांमोना दिनै बे भिडिअखौ शेयार खालामदों, बिथांमोना जाहाथे गावबा गावनो बुजिनानै जिथु गोरोबलायबाय, बे गोरोबलायनायनि उनाव बे भिडिअखौ आरो खनसे होफिननानै जि मोनसे भुल मावबाय, बे भुलखौ जाहाथे गावबा गावनो गावनि होनाय भिडिअखौ डिलिट खालामना लायो, बेनि फारसे आं रिकुवेस्ट आंनिफ्राय। आरो बे मिटिङा जोंनि गामियावनो जादोंमोन दिनै 3 मान्थस सिगाङावनो। खिन्थु बे भिडिअखौ सोरबा सासे सानै लादोंमोन जानो हागौ, खिन्थु बेखौ मबाइलावनो दङमोन। खिन्थु दिनै जों सानथाम जाबाय दिनै गोरोबलायनाया मोजां थाफायनाया, खिन्थु दिनै मानसिखौ भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो सोरबा मेगन सानानैसो दोङो ना सोरबा आंनिसो एगेन्स्ट ना बिनिसो एगेन्स्ट जों मिथिलिया। थ' दिनै फिन खनसेबाव बे बुस्थुखौ भाइरेल खालामबाय। बे खिन्थु गोबाव जाबाय बे भिडिअआ, मिथि नार्जारिनि भिडिअ भाइरेल जायैनि सिगाङावनो जोंहानाव बे मिटिङा जानाय, जिथु जोङो मुम्बाइनिफ्राय फैदोंमोन, बे मिटिङा जानाय नर्मेल मिटिंमोन, जेबो गुलाय गुजाय गैयामोन, मोजाङानोमोन। खिन्थु बे भिडिअखौनो दिनै भाइरेल खालामनानै जोंखौ लासिं सिं खालामनो नागिरदोंमोन आरोना। थ' बेखौ भिडिअआ खिन्थु नर्मेल, अब्लाबो जोंनि गोसोआव नांदों बा मोनसे लाजिनाय मोनसे फैयो। गावबा गावनो जोंनि बर'जों बर' बुजिलायनानैबाबो नोंथांमोना जाहाथे बुजिलायो आरो बे भिडिअखौ गावबा गाव होनाया डिलिट खालामो, नङाबा आं दिनै बे हरसेखौल' नेगोन, गाबोन फुङाव आं एफआइआरखौ होगोन होनना सानना दोनदों। आरो नोंथांमोना जुदि बे एफआइआराव गोलैनो नागिराखैबा गावबा गावनो डिलिट खालामना लागोन होननानै आं आसा खालामबाय। आरो दिनै साडेनलि आं हथातनो नोंथांमोननि गेजेराव फिन खनसेयाव फैनो गोनां जाबाय। आं ब्लग लाबोनो थाखाय जेबो कन्टेन्ट गैयामोन, ओमफ्राय लाबोआबो सानदोंमोन, खिन्थु ओरैबायदि जेनेबा सुथुरफोर दोङो, माने फैयाबा जाथारा। गोबां नोंथांमोननि कमेन्ट आं हजम खालामबाय, जेबो लायाखै, दिनैसिम आं रावखौबो रिप्लाय हराखै, खिन्थु बे मोनसेखौ रिप्लाय हरथारगोन। मानोना जिथु बुस्थु जोङो गोरोबलायबाय, जिथु बुस्थु नोंथांमोना भिडिअ नुखाबाय, इमान मोजां ग्रोम ग्रोम मोनसे भिडिअ आपल'ड होबाय मिथि नार्जारिया, थ' आंनि बे वाइफआ, थ' नोंथांमोनाथ' नुखादों। थ' बिनि उनाव नोंथांमोना आरो बे भिडिअखौ जाहाथे भाइरेल खालामनाङामोन, बेखौ बिराद दुखु मोनदों। थ' बेखौ जाहाथे गावबा गाव डिलिट खालामो, बेनि फारसे आंनि आर'ज। थ' बेनि गेजेरावनो आरो मोनसे बुंनाय थालांबाय जेनेबा, थ' बे मिटिङा जोंहानि गामियाव आंनि न'खराव जादोंमोन। थ' बे मिटिङाव जेनेबा दस्रा मानसि गैयामोन नालाय, थ' जोंनि गामिनि गेजेरावनो बे मिटिङा जादोंमोन। थ' बे गामिनि गेजेरावनो सोरबा जेनेबा बेनो हरलाय बेनो हरलाय बेनो हरनायाव जेनेबा किसुमान बुस्थु बे शेयार जाबाय। थ' बे शेयार जानायाव गामिनिफ्राय आपल'ड होआखै, खिन्थु बाहेरनिफ्राय बे आपल'डआ जाहैबाय आरो दिनै। थ' बेनि बे भाइरेला जागोन जोंनि मेइनलि गामिनिफ्रायनो सोरबा शेयार खालामबासो बे भिडिअखौ मोनगोन। थ' thank you so माच, बयखौबो खुलुमनाय थाबाय।